खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान बावहरबाय नोंथांमोना जेसेबांखिनि डनेसन होदों अननाय होदों बैसोर सानै गथ'फोरखौ लाबोनो थाखाय पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ मोनसे मोजां खौरां जे बे पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ बेंगलरनि CWC नि माखासे अफिसारफ्रा बिसोरखौ गावसिनि जायगायाव दोनहैबाय शेल्टार हमावहाय ओमफ्राय दायो गोबां मोजां बाथ्रा दा गथ'फ्राबो गाबाखै मायाखै होनना बुंदों आङो काजलगावनि CWC नि अफिसार खुलुमबाय मोनसे फोसावनाय सेप्तेम्बर दाननि 24 अक्ट' खालार खालि बिनाश्री नार्जारिया रुंसारि जालांबाय बिनि सायावहाय बिनि फिसाज्लाया राजा नार्जारिया गावनि न'खरनि बा बिनि बिमानि बंस'खौ खौरां हरनो नाजादों बिनि दारै बे भिडिअ बानायनाय जादों बे ससे क्लिप्सआ स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गोसो गोथारै खोथाफोरखौ खोनासंनो खावलायनाय थाबाय बिथांनि हौवानि मुङा जाबाय बलिराम नार्जारि हिन्जावनि मुङा बिनाश्री आरो बिनाश्री नार्जारिनि बिदाफोरनि मुङा जाबाय खौला बसुमतारी आरो थांगा बसुमतारी आरो मंगल बसुमतारी बिफानि मुङा जाबाय बाबुराम बसुमतारी स' बिथांमोना बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बा गहपुरनि सिङाव थानाय ककिला एबा माजगाव होनना बुंदों स' बिथांमोना जुदि गहपुरनि बा ककिला एबा माजगावनिया जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नैबे स्क्रिनाव होनाय बिनाश्री नार्जारिखौ सिनायदोंब्ला नोंथांमोना बे गाहायाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै बिसोरजों रायज्लायहर नोंथांमोननि गोबां गोनांथि होननानै बुंदों बिथांमोना माने नोंथांमोननि नाम्बार गैया जायनि जाहोनाव नोंथांमोनजों कानेक्ट खालामनो नागिरदों राजा नार्जारिया गावनि बिमानि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थाहरनो नागिरदों बियो रुंसारि जालांबाय सेप्तेम्बर दाननि 24 अक्ट' रुंसारि जालांबाय नैबे बलिराम नार्जारिनि हिन्जाव बा बिनाश्री नार्जारि बा खौला बसुमतारी एबा थांगा बसुमतारी आरो बिनि गेजेराव मंगल बसुमतारीनि बिनानाव जा बिनाश्री नार्जारिया रुंसारि जालांबाय स' राजा नार्जारिया बेखौ फोसावदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जाहाथे बेखौ सिनायदोंब्ला नैबेनो जाबाय राजा नार्जारि आरो नैबे जाबाय बिनाश्री बे जाबाय राजा नार्जारिया बिनाश्री नार्जारिनि फिसाज्ला जाहैबाय आरो बे राजा नार्जारिनि बिमा स' खौला बसुमतारी आरो थांगा बसुमतारी आरो मंगल बसुमतारी नोंथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ खौरांखौ नुयोब्ला बा नोंथांमोना बेखौ सिनायोब्ला नोंथांमोना जाहाथे कल खालामो जोंबो माखासे रायज्लायदोंमोन बिनि सायावहाय गाबोन मिटिं दङ माने CWC नि कमिटि मिटिं दङ दा बेवहाय कमिटिनिफ्राय जों जुदि पारमिसन मोनोब्ला ग्रान्टेड माने इसु जाय मोनसे सार्टिफिकेट जाय माने भेरिफिकेसन डकुमेन्टस गासिबो बेखौ मोनोब्ला जों डाइरेक्टलि 10 अक्ट'बराव जों थांनानै डाइरेक्टलि लायनो हासिगोन दायो आं बेखौ खोन्थानो सानदों गासै 22 जाबाय गासै 22,000 जों डनेसनखौ खांनो हादों आरो माखासे न'खरनिफ्राय गोबां जोंनि टटेल थांनाया 59,000 थांबाय जोंनि माबाया फ्लाइटनि टिकेटआ न'खरनियाबो गोबां होदों बिनि बिमादैया 15,000 होदों ओमफ्राय लोगोसे बिनि बिदाया 16,000 हरदोंमोन ओमफ्राय लोगोसे बिनि बिदा सासेया 7,000 होफैदों ओमफ्राय आरो बिनि बिबाजैया 5,000 होफैदों नङा होमबा बिनि गेजेराव गासै टटेल मिलायनानै दायो आंनि आखायाव दङ 3,600 ओमफ्राय लोगोसे आंनि आखायाव 5,000 स' 8,600 दं आरोना स' बिनि गेजेराव बिसोर गथ'फ्रा दा जानाय लोंनायफ्रा दा सरकारानो होदों होननानै बुंदों दा CWC अफिसारफोरजों आं रायज्लायदोंमोन चेयारपारसन बिथांमोनजों कलबो रायज्लायबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आं डकुमेन्टसफोरबो माखासे भेरिफाइ खालामबाय वाट्सएपबो चेट खालामबाय लोगोसे आरो काजलगावनिजोंबो रायज्लायबाय स' बिथांमोना डाइरेक्टलि नैबे CWC काजलगावनिजोंसो रायज्लायनो सानो डाइरेक्टलि गुबुनजों रायज्लाया स' आंबो बुंबाय जोंबो NGO नि मानसि स' जोंबो बे ससियेल वर्क बा ससियेल एक्टिभिटिस बेफोरनि सायावनो जों मावदों आरो जोंनि दारैसो नोंथांमोनाबो बेखौ मिथिनो मोनदों स' जोंजों एसे मोजां रायज्लायनाया बा जोंनो एसे खौरांफोरखौ खोन्थानाया गाहाम जागोन जाहाथे जोंबो न'खरनि मानसिनो बेफोरबायदि खौरांखौ खोन्थानो हायो स' आं सिगांग्रो आं बेखौनो बुंनो सानो आं गाबोन फिन भिडिअ बानायफिनबावगोन आरो लोगोसे आं बे बाथ्राखौनो खोन्थानो सानबाय कि जों 10 अक्ट'बराव थांगोन ओमफ्राय फ्लाइटनि टिकेटखौ जों दानजोब्बायानो होननानै बुंजायो दा जोंहा सोमखोर बसुमतारी जाय ब्रादार बेबो थांथारनांगौ स' बेल'सै आरो लोगोसे जों नोंथांमोना जोंखौ अनबाय थागोन आं बेखौ आसा खालामो गाबोनहाय सासे बिनानाव दङ बिथाङाबो आंनो कल खालामदों बियो आंखौ मदद खालामगोन बिसोरखौ लायनायावहाय स' गाबोन बिनि सायावहाय जों भिडिअ बानायनाय जागोन आरो फिन गाबोनहाय मोजाङै फिन भिडिअ बानायनाय जाबावगोन आरो रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय नोंथांमोना जोंखौ मदद खालामनायनि थाखाय